खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गोबां जुब जुब अखा हानायनि जाउनाव दिल्लीनि गासै टाउनानो दै लोमजोबदों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला जमुना दैमानि सायाव लुनाय हाथनि खन्डनि गेदेर बान्दोखौ हगारनायनि थाखाय बे दै बानाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं भारतनि बिसायख'थि आय'गनि मोनसे हान्जाया कन्स्टिट्युएन्सि डिलिमिटेशननि सायाव गोजोनै आरो माखासे जेंना नुजाथायफोरनि सायाव खोनासंनो आरो जेंना सुस्रांनो थाखाय फैगौ 20 जुलाइआव आसामाव फैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं आसामाव गासै सा 24 जन पुलिसफोरखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला आसामनि DGP मानाव गेदेर जिपि सिं बिथांनि गोख्रों संदाननायनि बिथोन होनायाव गासै सा 24 जन पुलिसफोरखौ बायदि आयेन बेरेखा खामानिजों लोब्बा थानायनि थाखाय साख्रिनिफ्राय होखारनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे साख्रिनिफ्राय होखारजानायफोरनि गेजेराव माखासे पुलिस इन्सपेक्टरफोरबो दंफायोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं आसामनि क'क्राझार जिल्लानि समायना नुथायनि जायगा फ्लाइअभाराव गारि लाना सेंग्रा सिख्लाफोरा रंजायोब्ला खैफोद जासिगोन। मानोना बे जायगायाव गोबां गारिनि जाब्रबथाय जाफ्लेबाय थानायखाय बे जायगायाव गारि पार्किं खालामनायखौ बन्द' खालामबाय। जायफ्रा मिथियाजासे गारि पार्किं खालामगोन बिथांमोनहा जुरिमाना हिसाबै 2000 रां होनांगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं गोजोनथाव खौरां मोननाय जादों दि जोंनि बर' हारिनि सानै हारिमुआव आखा-फाखा सानै सुबुंफोरा भारतनि हादरारि बान्था मोननो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला भारत सरकारनि सेन्टार फर कालचारेल रिसर्च एन्ड ट्रेनिं मिनिस्ट्रि अफ कालचारनि मोनसे नेशनेल स्कलारशिप एवार्डनि थाखाय सानै बर' लाइमोनफोरा सायख'जादों। बिथांमोननि मुङा करनजित ब्रह्म बड'लेण्डनि आरो बागुदीप ठाकुर बेंगलनि होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि करनजित ब्रह्म बिथाङा फक डेन्सनि बादायलायनायाव सायख'जादों आरो बागुदीप ठाकुर बिथाङा सिफुं दामनाय बादायलायनायाव सायख'जादों होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।